हेलो लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोननि सिगां आं दिनै मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लाबोदों। बेनो जाबाय, जुदि नोंथाङा बबेबा डकुमेन्ट्स एबा बबेबा फाइल एबा बबेबा बिजाबनि लिरनायखौ टेक्स्टआव सोलायहोनोबा एबा टेक्स्ट खालामनानै नोंथांनि मबाइलाव नोट खालामनोबा नोंथाङा गोरलैयैनो खालामनो हागोन। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउट्युबाव नायदोंबा इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुलां। लोगोफोर, बेबायदिनो गोदान आरो इम्परटेन्ट भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थांनाय बायदि। आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। लोगोफोर, नोंथाङा बेफोरबायदि बिजाबनि लिरनायफोरखौ एबा नोंथांनि जायखिजाया फाइल एबा डकुमेन्ट्सफोरखौ नोंथाङा टेक्स्टआव सोलायहोनानै नोंथाङा नोंथांनि मबाइलाव गोरलैयैनो नट खालामनानै लाखिनो हायो। एबा जुदि टेक्स्टआव नोंथाङा बबेबा मोनसे फाइलखौ सेन्ड खालामोबा नोंथाङा कम्पिउटाराव टाइप खालामहोआलासिनो नोंथाङा गोरलैयैनो नोंथांनि मबाइलजोंनो टेक्स्टआव सोलायहोनानै नोंथाङा जायखिजाया मानसिनोनो सेन्ड खालामनो हागोन। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मबाइलजोंनो नोंथाङा बोरै टेक्स्टआव चेन्ज खालामनो एबा टेक्स्टआव सोलायनो मबाइलजों खालामनानै खोन्थालांगोन दि नोंथाङा बोरै गोरलैयैनो नोंथांनि जायखिजाया फाइल एबा बिजाबफोरनि लिरनायफोरखौ बोरै टेक्स्टआव सोलायहोनानै नोंथाङा जायखिजाया मानसिनोनो सेन्ड खालामनो हागोन एबा नोंथाङा नट खालामनो हागोन। आं स्टेप बाय स्टेप खालामनानै खोन्थालांगोन। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। जायखिजाया पार्टिकुलार फाइल्सफोरखौ टेक्स्टआव सोलायहोनो थाखाय नोंथाङा फार्स्टआव मा खालाम, नोंथाङा माखौ टेक्स्टआव सोलायहोनो जेनेबा फाइल्स एबा डकुमेन्ट्स जिखिया जायखौ नोंथाङा टेक्स्टआव सोलायहोगोन बेखौ नोंथाङा फार्स्टआवनो मोजाङै फट' खेबग्रोनानै ला। लोगोफोर, फट' खेबखांनानै लाखांनायनि उनाव फार्स्टआव नोंथाङा नोंथांनि जायखिजाया ब्राउजाराव थां, नोंथांनि मबाइलनि ब्राउजाराव थांनानै टाइप खालामबानो जाबाय इमेज टु टेक्स्ट। टाइप खालामनानै सार्च खालामना हो। सार्च खालामनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन। लोगोफोर, होमबा नोंथाङा नैबे फार्स्टनि लिंकआव थुना हो। होमबा बेबायदि फैबा नोंथाङा मा खालाम, नैबा नुगोन नै ब्राउज, बेयाव थुना हो। बेयाव थुनानै नोंथांनि इमेजखौ आपल'ड खालामनानै लादो। लोगोफोर, नोंथाङा जि डकुमेन्ट्स एबा नोंथाङा जि फाइलखौ फट' खेबनानै लादोंमोन बेखौ बे ब्राउजाव थुनानै आपल'ड खालामबानो जाबाय। आपल'ड खालामनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन। नै होमबा नोंथाङा जेरावबो थुआलासिनो नैबा नुगोन नै कनभार्ट, बेयाव थुना होबानो जाबाय। होमबा दसे नेथ', कनभार्ट जागासिनो नै। होमबा टेक्स्टआ रेडि जाबाय नै लोगोफोर। नोंथाङा बे टेक्स्टखौ नैबाव थुनानै डाउनल'डबो खालामनो हागोन, नङाबा नोंथाङा नैबा नुगोन नै कपिनि अपसन, बेयाव कपियाव थुनानै नोंथाङा जेखिजाया खामानियावनो इउज खालामनो हासिगोन। जेनेबा नोंथाङा सोरनोबा वाट्सएपजों सेन्ड खालामनोबा, नङाबा जुदि नोंथाङा बेफोरखौ नट खालामनानै लानोबा, होमबा नोंथाङा नटपेडआव लांनानै कपि खालामनायखौ पेस्ट खालामहैबानो होमबा नोंथांनि गासिबो टेक्स्टआ नटपेडआव सेभ जागोन आरो। लोगोफोर, नोंथाङा बेफोरखौ गासिबो फ्रियावनो मावनो हागोन दे। लोगोफोर, फैसा थाइसेबो पे खालामनो दरकार गैया। बेबायदियैनो नोंथाङा नोंथांनि जायखिजाया पार्टिकुलार डकुमेन्ट्सफोरखौ टेक्स्टआव सोलायहोनो हायो। लोगोफोर, बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ। जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालाम।